बिपिएफ इउपिपिएल होननानै सानना नायोबा जोंनि न'खरखौ सानना नायग्रो ज' टटेलि बिसोर जा नाम होदों बे जों बिदा फंबाय गोजा बिपिएफआ जों माबा बिदा फंबायल' नामा बिपिएफआ बिजेपिआ जों बिदा फंबायल' नामा बेयावथ' पार्टि लेभेलबा जोङो बेयाव मेरला मानसि जानानै नांलाय खमलाय जागौमोन बिसोर सयजनबो बुजागौमोन बोरैबाबा बिसोरबो सयजना जोंखौ बुगौमोन नारा नाथा जागौ बेयाव मानो सासेखौल' जोङो माबा हमनानै नारला नारलि जानाय बे मानो जाखो माखासेया मानो ओरैनो जेबो जायाखै मानो जेबो बुंनो रोङाखै बिसोर पार्टिजों बेयो जेबो लोब्बा बबे बिपिएफ बबे इउपिपिएल बे बबे बिजेपि बेजों जोंना जेबो सम्पर्क गैया जोंना बासायनांगौ मैयानि हराव जा 3 नं दावरे गामियाव घटना जालांनाय बिनि एलिगेसन लाबोनायाव आं बेखौनो फोरमायनो सानदोंदि थारमाने जोंथ' मोनायावहाय जों गावबा गाव न'आव उन्दुनानै दंजोबोमोन ओमफ्राय मोनानि 9:30 जाबायमोन आरो ओमफ्राय 9:30 जानाय समावहाय आदाया थिग बिजेपिनि माबा नमिनेसन होनानै न' फारसे रावना होबोदोंमोन रावना होबोनायावहाय बिसिनि गारिया लामायाव दोनथैदों जोंनि 3 नम्बर दावगानाय बिसोरथ' गलादांनिसो बिसोरो दंला बिसोर 6 जनजोंथ' जों बयजोंबो नांलायनो खमलायनो थाङाखै ओमफ्राय बे समाव बे दंलाया लामायाव गारिखौ होथेना दोनदों मानसिया लोंनाय ओमफ्राय बे माखासे मानसियाथ' न' हाबदों कनभेन्ट खालामनो इउपिपिएलनि होननानै लादों गावसोरनो बेनि कनभेन्ट खालामहैदों बेयाव जोंहा जेबो खोथा बुंनांगौ खोथा गैया बबाव थाङो थां बबाव मा रायलाय हरनि 9:00 फैनाय बिसोर ओमफ्राय आदायाबो जोंना नमिनेसन होनानै फैदोंमोन फैनायावहाय इउपिपिएलनि बियो जोंनि ब्रादारा बिजेपिनि ओमफ्राय बेजों लोगोसे समाजनि गावब्राबो ओमफ्राय दा लामायाव बिसोरो गारिखौ दोनथेबाय नालाय गामियाव जोंनि गामियावनो बिदि गारि दोनथेजायोबा एसे दुखु मोनोना थारमाने मानसिनि मुभमेन्टआ एखे समानाव थाबाय थाया थिग लामा होथेनायाव बियो बुंबाय लामायाव मानो गारिखौ बिदि दोनथेखो रायलाया बिसोर स्रि गारि सिङावनो दंगासिनो दं बिसोर हगाराखै गारि सिङावनो दंगासिनो दं बियो बे हारसिङैल' माखासेया खिन्थु सिङावसो ओमफ्राय जेला माबा दावराव जाबाय नारा नाथा आदाया होनबाय लामाखौ मानो हगारा ओमफ्राय नों सोरलैसो जाहैबाय होमबा माबायदि जागोन ओमफ्राय बिसोर नारा नाथा खोनानायाव जोंथ' न' खाथिनिनो जोंनि बिदाखौ बिदि अननाय खालामोबा जों थागोन नामा थानाय नङा बिनि फिसाला ओमफ्राय जों बिदा फंबाय गोजा खिन्थु रावबो बेयाव मालाय गैया नै बिबनाय सासे दं बिसोर बे बोखादोंसो थारमाने नाख्ला नाख्लि जालायबायना नारलाय नारलि ओमफ्राय माखासेफ्राथ' बिसोर साबायाथ' बिसोर आननन बिसोर जेबो मिथिया साबायाथ' ओरैहाय जाहैबाय दंलाजोंसो जादों घटनाया बिसोर 6 जनजोंथ' जोंहा नांलाय खमलायबो गैयाना बिसोर हारसिङै दम होदों नालाय जों बेखौसो नारैदों नारनायाव खिन्थु बे गोग्लैदों बे सैथो खोथा नारनायाव गोग्लैदों बेखौ आं मोनानि खोथा हाखराव गोलैलांदों बेल' बेथ' मिसा खोथा बुदोंबा बिदि दोरोदनो हागोन नामा बियो आरो बे बिथाङा दि जौ लोङाखै होनदों बेयो बिसिबां जौ लोंनायमोन बेखौ डाक्टारफोरनावबो सोंबा मोनगोन जोंथ' पार्टिनि खोथाखौ लानानै जों जेबो बुंनो साना जोंना मेन दायथ'आ जोंनि ब्रादारखौ आटखायना लाखिदों नालाय जोंना लायदों जों बिदाखौथ' जों बासायना लायनांगोन ना दा बिसोरो मैया मिडियायाव हगारदों जौ लोंदों मादों बिदि होननानै जोंनि ब्रादारखौ बानसावदों बे टटेलि मिसा खोथा बे गामिनि सासे गावब्रा जानानै बिदि खालामनो हायो नामा हाया आरो बिसोर गलादाङिनो फैनानै जोंखौहाय बिदि गामियाव बिदि खालामनाया अन्नाय जादोंना ओंखायनो बिसोर पार्टि लेभेलनि थाखाय गावसोर मा सानो साना जों बेखौ जेबो मिथिया गावसोरनि पार्टि माबाखौ लाबा लाबनि थाखाय मा बुंदों मा बुङा बेखौ जों बुंनो थाङा